सफैलायबाय दिनै जोङो इउएन वर्ल्ड काप नायनो माने दिनै फाइनाल आरो बे फाइनालावहा जोङो सान्दुं गोसायावहा गसंनांबाय थादों आरो स' बिदिब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादों दसे नैबे मोनसे टिमा जाहैबाय गुवाहाटी एसिबि बे समावहाय आङो सिनायथि होनो नागिरदों मोनसेया जाहैबाय शिलं लाजं सार फ्रान्टम दैमारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं बे समाव खावलायदों नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे स्किप खालामाखै एसे मोजाङै नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय माने भिडिअआ गोलाव जानो हागौ आरो बेनिखायनो अन्नानै धैर्य खालामनानै नायलांदो स' लोगोफोर लेट्स गो ओरैबायदि मानसि जादों सनितपुर डिस्ट्रिक्ट एबसुनि मानजालु गाहायनि आफादगिरि एनुस बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों साबायखर थाबाय बिथांनिसिम आरो बे समावहाय सिनायथि होनो नागिरदों कारिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानजालु उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि संसार नै बिसोर जाहैबाय मोसाखावरिफोर जना दंजोबोमोन अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएशननि मानजाथाव आफादगिरि गसाइ स्वर्गियारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायदों साबायखर थाबाय बिथांनिसिम मंगलदै डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि नोंथां दायो बेयावहा शिलं लाजं ओमफ्राय मोनसे जाबाय गुवाहाटी एसिबि टिम बिसोरनि गेजेराव सोर हाथावना नुदों आंनिबाथ' शिलं लाजं शिलं लाजं सापर्ट आरो शिलं लाजंनो गाजा नुदोंलै नोंथांखौ बरिया सान्दुं गोसायाव राना रब'आ नायफैनांदों नै माने जोङो सिगां फैनानै खेलखौ नायनोनो थाफैबाय थाबाय आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ जों एसेयावनो दोनथ'नाय जाबाय उनावहाय जोङो होलांगोन बे समाव जों गुबुन मोनसे हाबाफारियाव आवगायलांनि बे जाबाय माउथपिस इनॉग्रेशन खुगा लाइसि बेखेवनाय बेखेवगिरि हिसाबै जोङो हांख्रायनानै लाबोदों श्रीयुत नीलकान्त गयारी सार जेनेरेल सेक्रेटारि बर' साहित्य सभा बिथांखौ बे समाव बे हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय गुरै खावलायनाय खुगा लाइसि बेखेवनाय दिनैनि गोजोन आरो खौसेथिनि जि भारत आरो बिरोंदामिन हाबाफारियाव बाहागो लानो गुरै खालामनाय थाबाय मोसानायखौ दा लोगोसे जोंनि मानजाथाव आलासि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो एसे धैर्य खालामनानै नायदो माने फाइनाल नालाय फाइनाल प्रग्रामावहाय एसे गोबाव जायो आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जि बेलुन आरो गुफुर फारौ बिरहोनाय बे खामानिखौ मावफुंलांनो बिथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय बिथां सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय
हाबाफारिखौ मावफुंलांनो फाइनाल गेम किक अफ अर्थात बे समाव जोंनि गाहाय आलासि नोंथांमोनखौ जोंनि गेलेगिरि बिथांमोनजों दसे सम सिनायथि होलायनायखौ गुरै खावलायनाय थाबाय गासिबो आलासि नोंथांमोनखौ दसे बुंनो हास्थायदों शिलं लाजों एफसीनिफ्राय दङ बिशाल गलकीपार जार्सी नम्बर 40 रनी जार्सी नम्बर 22 मनजित जार्सी नम्बर 35 एलेन जार्सी नम्बर 27 कुंसा जार्सी नम्बर 3 रेनान बिथाङा ब्राजिलियान जार्सी नम्बर 9 आरोय कैप्टन जार्सी नम्बर 16 करिम जार्सी नम्बर 19 बिथाङा सेनेगालनि Faramaki जार्सी नम्बर 17 सानो जार्सी नम्बर 21 नीतो जार्सी नम्बर 45 सेकेंडी जार्सी नम्बर 5 आंद्री जार्सी नम्बर 30 कुसुम जार्सी नम्बर 15 लाइवन जार्सी नम्बर 29 अथवा जार्सी नम्बर 14 आबे जार्सी नम्बर 32 नीको जार्सी नम्बर 7 रोनाल्की जार्सी नम्बर 30 बेसमाव एसएम स्पोर्ट्स क्लब बिथांमोननि प्लेयार्सनि मुंखौ फारियै खावलायनो हास्थायदों दाउगा ब्रह्म गलकीपार जार्सी नम्बर 1 धनजित राजबंशी जार्सी नम्बर 3 बिश्वजित बरा जार्सी नम्बर 4 जार्सी नम्बर 17 जितुल बरुवा जार्सी नम्बर 28 विशाल कुमार सोना जार्सी नम्बर 14 त्रिदीप बरा जार्सी नम्बर 7 गोल्डन सन जापुई जार्सी नम्बर 10 चंदन बर्मन जार्सी नम्बर 8 जंगला ब्रह्म कैप्टन जार्सी नम्बर 20 देजोरा बोरो जार्सी नम्बर 24 अमित पाइंसो गोलकीपर जार्सी नम्बर 21 हितेश्वर आजवारी जार्सी नम्बर 12 सुकंता नार्जारी जार्सी नम्बर 25 संजय बोरो जार्सी नम्बर 9 जॉन एका जार्सी नम्बर 19 लुइस सैकिया जार्सी नम्बर 23 कर्मा नार्जारी जार्सी नम्बर 15 एंटोनियल हैमर जार्सी नम्बर 22 जॉनिसन चिरो जार्सी नम्बर 11 बेसेनोसै थैंक यू Bukhar. Nangla satu kill जाबाय bola hot piche udah lanjut Jumlah Bosumantari bebas nomor kehar hello baik cini nomoran nang baik dah kali pergiaman dia थादों ini final lah aku harus simpen nang dengile wah ini udah bol kenal nanya Brazilian होने Six. Sorry bro, sorry. tidak bisa dia jangan kalau coba slow tak kalau benar sampai itu baik hakai mati slow le sebagai sini Gini bawa masang lagi mak. Bisa benar ke? Nih sugar bisa ke? Iya. Dia nana umikun ini lagi sudah. Mahal bile. Six berapa?
Gol. Barbaik, barbaik. Udah habis. Jabai. Kiper amun hayamun biko. Benar baik nanggo. Ayo. Ini nang mana mah? Isu punayo, biar boleh punayo. Ile deh, nai. Video dia. लादोंब्रा Lama ready. Ayo. Isi habang जानांगौ. Gila. 3 nombora. Sing थांफायाखै. Hagan नोंथांमोनाव नाम होफैनो हागोन. Ini. Era ultis nama foto. Ya ultis namanya. Kem jabe bene ba? Nomor bola ada polisi yang ni. Bis nomor apa para masing-masing Band hendak bisi benda bisi. खाबु आने बोलखनो Balik ni. Video lah orang video. Maza. Itu semua nama. Orang itu basi saya. Basi itu Allah karena saya.
जाला थांनो दा ओइ लाबो बुंबाया न' गहैगोन ना थोर गौया गाधाम नाव गौया ना गिदियाव डिस्टार्ब जा गिदिर ओइ बेयाव खर'सो मैला बाजोब्बाय दा मासो दोनथ' सिङाव माबोरै गोलैदों 많이 파울러. Weh, kisah saya nomor. Gimana yang best nama? नों बारल'नो हायोलै अननानै फैदो प्लिज 10 नाम्बार गांना हो ओइ पन्द्र नों थांनाय ओइ ভালকে দুকাই দি হ जो saya sidorso oh buria oi 15 nomor nang hiri lah oi tren ayo tren sansla 15 sansla oi kiper tu nang za 15 kiper ke bang nala hey Sai. Woi, gol! Dang di sini. Jadung. Arkambau. Inkambau. Beri. Apa dah? Musang sih nunggu. Oi, kapten, bangai musang sih. Kapten, ayo. Oi, jumlah. Jom kau. Guys, jangan apa mana ayo lontong. Saya nunggu better luck next time. Habis ni no. Oi, 24 tahun udah. Kantor dah kaya. Oi, nomor, silo. Boleh habis lah, Mas. Orang kambasnya bila pun hale nomor ulah eh Guwahati 22 nomor homai deh 24 nomor ulah mata dua change sama na राव पण क्या habbai Zul sampai dengan begitu oh boleh ayo musuh mau mana ya
Buria, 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 Buria. Buria, Buria, Buria. Say. Say na aku. Represent. Yatia. Say. Anu. Oh, Jebak.